কাষলৈ দলং আহিছে, কালভাৰ হৈছে, বিভিন্ন ধৰণৰ আঁচনি ইয়াত হৈছে, এইবিলাক অহা 5 বছৰতো হ'ব। কিন্তু যদি আমি সেইবোৰ সব কথা পাহৰি যাই এই নিৰ্বাচনত বিভিন্ন ৰাজনৈতিক দল আৰু ৰাজনৈতিক নেতাৰ কথা লৈ ফেলে আমাৰ মাজত যদি চিডলি বিডলি হৈ যায়, কেনেবাকৈ যদি কোনোবা অনুপযুক্ত প্ৰাৰ্থীয়ে যদি জয়যুক্ত হৈ যায়, তেতিয়াহ'লে শুক্লাই চেৰপাঙৰ মানুহ পুনৰ 15 বছৰৰ আগৰ সেই দিনটোলৈ আকৌ ঘূৰি যাব। চকুত চকু পানী আহিব। বলাগাৰৰ পৰা মানুহবিলাকে চাইকেল ঠেলা আনিব নোৱাৰা ৰাস্তাৰ অৱস্থা হ'ব, যিটো যোৱা 15 বছৰত এই বেয়া হয় আকৌ ভাল কৰে, বেয়া হয় ভাল কৰে, তেনেকুৱাকৈ ভূটান পাহাৰৰ পৰা বগামাটিৰ পৰা আপোনাৰ গুৱাহাটীলৈকে আৰামত গাড়ীত যাব পাৰিছে। গতিকে সেইটো কিহৰ কাৰণে যাব পাৰিছে? আমাৰ শুক্লাই চেৰপাং অঞ্চলৰ ৰাইজে সকলোৱে একত্ৰিত হৈ পেলাই যোৱা 15 বছৰ ইয়াত ৰাজনৈতিকভাৱে কাম কৰিছে আৰু সবে একত্ৰিত হৈ পেলাই গণেশ কছাৰী ডাঙৰীয়াক জয়যুক্ত কৰাই MCLA আৰু EM বনাই এইবিলাক কৰি আছে। बुंबाय थादों बहुत शान्ति सुक्तियाथ' जों दा बाहेरनि ओंखाम जानानै जोंथ' नुगासिनो बहा शान्ति जादों। शान्तिखौथ' जों नुवाखैना, जोंनो शान्तियावनो थानो मोनाखै माथो। जोंनो गुबुन हारिनो गुबुन आथिं सिङाव गाख्लायनानै बा गाथाबनानै जाजागासिनो। होमबा मोनसेनि मोनसे बाथ्रायावबो जों नासयजायो। नोंनि गाननाय जोमनाय ड्रेसावबो नासयजायो, राव हारिमुआवबो नासयजायो। होमबा बेफोर नासयजानाया सोरनिफ्राय फैदों? सरकारनि बेलानिफ्रायनोथ' फैदों, प्रमद सरकारनिफ्रायनोथ' फैदों। माखौ गोजोन होनना बुंबाय थायो? बिदि दुइ लम्बरिया बाथ्रा बुंबाय थानाङा, सैथो खोथा बुं। नों सासे दामाने गुबुन जाथिनि हिन्जाव लानाय दामाने फेस्ला बाथ्रा बुंनो रोंबाथ' जानाय नङाना, सैथो खोथाखौ बुंनो रोंनांगोन। होमबासो जों सैथो जाथि सैथोआव सोलिनांगोन। जों सासे नों बर' हिन्जाव मोनासै नामा? मानो गुबुन जाथिनि हिन्जाव लानांगोन? बर'खौ लागौमोनथाय बर'नि थै जागौमोन। एनाव हमखौनो बर'नि थै गैया, बेखायनो बर'नि जारिमिनखौ मिथिया। आं बेखौनो बुङो आरो आजादि सलायगोन, कारन जों मोनसेबो बाखि गैला, जों रोंनांगौ, जों रोंखाजोब्बाय। रोंबाय जेला जोंनि फिसा फिसौआबो जाहाथे फरायनानै ओरैनो बेखार दागोलैनानै दाथाथों आरो। दा बिटिआर ओनसोलाव दङ चिरां डिस्ट्रिक्ट, आं आमथिखानि जेबो मोनाखै जों सरकारनि जेबो आसुफोर गावख्लाबसेबो गैया जोंनाव प्रमाण देखायनो हानाय। जों हाग्रामानि सारनिफ्राय मोनाखैबाबो जों गोजोननाय दङमोन। जों दा प्रमद सरकार सारनिफ्राय जों गोजोननाय गैया। मानो होनबा बे बिटिआर होनना बुंदों, मायाव बिटिआर जाखो? मा प्रश्न बेलाय बिटिआर माने? बे बिटिआर होनना माने मा बुस्थु बेलाय? जों दा डिसि अफिसाव थां, डिसि अफिसाव थांबाबो निकेट खालामजायो, बबेबा अफिसाव थां बेयावबो जों निकेट जायो, बर' जाथि होनना बुंजायो। गथ' दुप्लिकेट खालामदों, बहाथ' मोजां खालामखो? हा? जोंबोथ' 2000नि लटारि लादोंमोन ना, इन्दिबिफोरनि नामैनो। जोंथ' जानजि दख'नानिफ्राय इन्दिबिफोरनो ओंखाम संनानै जाहोबोदों। बबेबा जोख्रां जादों, बबेबा सोबा जादों, हा? बिदि खस्थ' मोनबोनाय जों चिरां डिस्ट्रिक्ट फाथाबारिनि होनबाथाय सासेबो बुजायै मानसि गैया। दा बे प्रमद सरकारा मा मिथिगौ बियो? जों हाग्रामानि समाव जों गोजोननाय मोन्दोंमोन। जोंखौ होनोमोन गुबुन जाथिया दादाफाय, दाथ' दादाफाय होनना बुङा जोंखौ, बर' जाथि मुर्ख जाथि। जोंखौ होनोमोन गुबुन जाथिया दादाफाय, दाथ' दादाफाय होनना बुङा जोंखौ, बर' जाथि मुर्ख जाथि बिदिसो होनना बुङो जोंखौ। जोंखौ माबा मोजां बुङो नामा? दाथ' याते जायगा नाय, दाथ' आवट होनना बुङो। बे आवट खोथाया बबेनिफ्राय फैखो? बिटिआर सरकारलायनो रावबोआनो जेबोआनो बुंनो हाला, बिराद गोजोननाय दोङोलायनो बेखौ लानानै। होमबा जोंनि हाग्रामा सरकार थानायाव जों मानो गोजोननाय दंमोन? बे सरकार फैनायनि लोगोसेनो मानो गोजोननाय गैया जाखो? आरो बुस्थु बाहायनाया मानो अर जोंब्लावजोबखो? जों दा 10 थाखानि माइरं जाग्रामोन, हा? दिनै मानो 40 थाखानि माइरं जानो गोनां जाखो? जों फानोबा मानो दाम गैया आरो जों बायनानै जायोबा मानो दाम? दा जों गथ' सानैखौ हिनजावसा गोजा गथ' जा सलायनो बिराद टान जादों फरायहोनायाव। दा जों गामि खानाव थाङोबा बेखिनिखौबो फरायनोसो हाबावनाय नङामोन। जों दा मालायनि आथिं सुनानैबाबो